बिराद गोजान दंबायो सहैनो जोंनि लोगोफोर आं गरसे जादों जोब्बाय मा बुस्थु ना जुसा जोब्बाय गैला गैला दाहाय लाबोबावगोन दे गैला गैला खुगाना लादो गन्थङाव नांजोब्बाय नै गैला नोंना मोखाङाव नांजोब्बाय नै खुखाबाव सिन में अपर लिप लोअर लिप सिन में नोज में पूरा मिठाई लग गया बाहिनिखौ मोनफैबाय जोङो नै बाहिनिखौ सफैना बेनो बेखौ जा मोजां खानाय गामिनि गोथां गोथां हाग्रा बंग्रा नेचारफोरा बिराद मोजां आरो फोथाराव दै जाजोब्बाय माइ गायसिगोन दां ने खोथिया जौबाय खोथिया जौबाय हाफाङाव बारबाय नै जोङो जोंनि गामि मोनफैहां जाथारबाय एक घन्टासो नाङो आरो रिक्सायाव फैबाना जोंनि गामिसिम सुइस गेट बानायना होबाय दाना दैया बेजों थांबाय थासिगोन आरो पाक्कानि बानायना होबाय नै दैया रेस्ट लानोसै दसे बिराद मेंबाय सान्दुं गोसाथार नायनोनो हाया सान्दुंआ दै लोंनोनो नै गथ'फोरा नालाय आंनि फिसाला उन्दैया माबायदि जिरायना दं ने जेसल सना सना जेसल दै लोंगोन जेसलाबो दै लोंगोन जेला बाबा नोंनि दैखौ होलाय जेसलनोबो लोंनो नागिरदों बेयो लोंगोन होलाय दे लों दे बादे दे दै गांदों दे अ जाबाय दे जेबो नङा जेबो नङा हेंखि दङ आयौ हेंखि दङ हगारनानै हो बेगाव हेंखि दङ आयं होनदे आयं होनदे आयं होनदे नोंनि आयंखौ आयं होनलाय गरमथार सहैथारसिगोन जोंनि गामिखौ एसेल'सै बारा गोजान गैला नै दंग' दंनाय नै दै दङ गाखोलायनोसैलाय नै जोंनि गुमै ड्राइभारा नायनोबा नै आं बायदिसो सोमज्रोज्रो गुमैया बेजोंनो सिदा थांनांसिगोन आरो बे उननि साइडनि लामाजों सिदा थांनांसिगोन ओमफ्राय आंनि गामि सहैसिगोन हाफाङाव बारबाय जोङो लोगोफोर नै दायो सावथाल गामि सफैबाय बे सावथाल गामिखौबो बारनांगोन आरो जोंनि गामि मोननो थाखाय
नालाय दालाङानो जि बायनायखा नै जोङो सर्टकाट फैदों नालाय बेनो दा आखा हमनानैसो थाबायदों नै गिनाया